हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव नै माने मोननैसो गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो माने नोंथांमोननि गेजेराव माने बिदिनो जोङो मोनसे मोसानायनि थाखाय मोनसे प्लान लादों माने मोनसे प्रग्राम जादों नालाय जोंहा बेवहाय मोसानानै माने दिन्थिनो नागिरदों दा बे गानखौ आंनो सानखांदों लोगोफोर आरो डिरेक्टराबो आंनो बायदि जाहैबाय आरो फोरोंग्राया आंनो दा बेखौनो जों दा सानलायनानै बेखौ जों मोसानो माने नागिरदों आरो ना नोंथांमोननि गेजेराव माने बिदिनो हगारगोन आंबो इउटुबाव लोगोफोर दा जों मोनसे प्रग्रामाव जोङो बिदिनो दिन्थिहैग्रोगोन दा बेनि उनाव जोङो इउटुबाव हगारगोन लोगोफोर दा बेखौ सानलायनायजों लोगोसे जों दा नै मोनसे माने साहा लोंदों ओरैनो साहा गोजा लोगोफोर माने सानलायनानै आरो ना माने जागोन जाया जोङो बेखौ सानलायदों गानाबो जोङो बेखौ बानायदों दा स' लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै माने साबस्क्राइब खालामना होबानो जाहैबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो नोंथांमोननि गेजेराव बिदिनो माने मोजां भिडिअ आं लाबोनो सानदों दा लोगोफोरनो दायो माने बेबादिनो जोङो मोसागोन माने बेखौ जोङो सोलोंनायखाय माने खेबाखिसै माने उनाव मिस्टेक जायोबा मोनसे आख' फिख' जागोनखाय जोंनि मानसिफ्रा जा बेबादिनो सिख्लाफोरबो दं ओमफ्राय फिसाजोबो दं ओमफ्राय बुरिबो दं माने जों गासिबो मिक्सार आरोना लोगोफोर दा माने नोंथांमोना नेना थाबानो जाहैबाय माने फैगोन समफोराव आरोना आरो जा नैबे आब'आ माने मोजां माने बिदिनो सि दानानै बिथाङा माने थाखा फैसा खामायो आरोना दा बिथांना बिदिनो गुमैया माने पुलिस साख्रिबो मावो थेवब्लाबो जोंहा आब'आ ओरैनो थायाखै माने हाबा गोरोंखाय माने थानो बानानै बेबादिनो सिखौ दानानै फानो 1500-1600 आरो एखमबा 2000 बिदिनो 2300 बेबादिनो फानो लोगोफोर आरो फिसाला सानै दङ जा आब'ना सानैबो कलेज फरायबाय दा बिथाङा बेजों माने फुरा माने डेभेलप बाथायबाय आरोना लोगोफोर दा लोगोफोर माने आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननो सानबाय जा मानसिफ्रा नै बेबादिनो लोगोफोर दा फैगोन समफोराव नोंथांमोना नेना थाबानो जाहैबाय आरो नै आंहा न'आबो मोजाङै दाबो लुनो हाया दा बेखिनियावसो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोननैसो भिडिअआ